खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय नोंथांमोननो मोनसे खोथाफोर मिन्थिहोनो नागिरदों बेनो जाहैबाय खोथाया बारा गिदिर नङा थेवब्लाबो दिनै माने थान्दा थान्दा बोथोर आङो न'निफ्राय न'आव थाबाय थानो बानानै जोंनि ओनसोलाव सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय तादुनिया गामिनि सुबिराम फंबाय सासे इउटुबारनि न'आव फैदों गोबाव जाबायमोन बिथांखौ लोगो मोनैया आरो दिनै लोगो हमनो होननानै फैदों बिथांमोननि न'आव फैनाय समाव आङो गुसुबो आरो बे गुसुनि गेजेरजों माखासे गानै जोमै गानफब जोमफब फैदों आरो दा नोंथांमोननो जोंनि बे सानजारि नोगोर तादुनिया गामिनि सुबिराम फंबायनि न'खौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बिनि सिगां सिगां केमेरा पार्सन बिथांखौ सोरगिदिं न'नि थासारिखौ दिन्थिनो थाखाय आं गुरै खावलायग्रोबाय बिथांमोना माने न'आ एसे मोजां नङाब्लाबो बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा बिराद मोजां दै बेखौले मिथिना लाखा आरो बे जाबाय गामिनि न'आवबो नालाय गामिफोरनि न'खर थिग बेनिखायनो जोंनि बर' गामिनि न'खरफ्रा बेबायदि जायो बिदि होननानै न'आ बायला जिला होननानै नोंथांमोना हयथ' बोरैबा साननो गोनां गैया जाहाथे बे बर' न'खर बे बर' न'खर आरो न'खरफ्रा माबायदि थायो नैबे गलिया गोदो जोङो उन्दैनि समाव गोबां नारानि थोरिनि न' गलि बायदि सिङावनो मोसौ खायोमोन दा नै मोसौबो फैबाय माथो ओमफ्राय दा नै गलिनि सायाव मा होनो बेखौ लाव बिफां दा मोसौ गाय मासे हाबफैबाय न'खरनि मानसिफ्रा बहा दङ नागिरनां नैबे थिखलाव सोर दं बियो नानि आं मिथिखायो सुबिरामनि बिनानाव बोरो नोंसा आदाया मोसौ लायनो थांनो लाजिदों बे मटरसोना नोंसाबो थिपल गैया मटर लाजिदों नोङो लाजिदों नैबे मटर नैबे सिंनिफ्राय दै गयो बे मटरजों पाइपजों लागायबानो मटरा बोरै दै गयो मिथिखायो बयबो नै मादै सुबिरामा बबेयाव थांदों दुब्लियाव मोसौ लायनो थांदों मा खालामबाय थादों नोंलाय नैबे स्कुटि सुबिरामनि बे सोरनि स्कुटि सुबिरामनि माबानि इउटुबारनि नै गेसआ लायदोंना लांनो नागिरदों गेसखौ गोदानसो नै गोदान लाबोदोंसो ना गेस दा सुबिराम फंबाया माबा लायनो थांदोंनो थ' बिसानि खना खनला न'आव मा दं बेखौ नायनि बाथौबो लिरदों दिनै बिस्थिबार ना बे जै आफा बोराइ बाथौ बे बाथौ मन्दिर न'खर बाथौ नैबे बाख्रि फिसारिबो दं बिसा फिसारि फिसा नै नाय बे फिसारियाबो समायना थेलेबलेब ओमफ्राय नैबे अमा खि नुदों अमा गन्द्रा इयो ओमफ्राय नै ओरैजाय बिराद गुवार फोथार दं माथो ना जोबोद समायना फोथार बियो जाबाय बे ओनसोलनि आंबोखा नालाय बेखौ मिथिगौ बे फैलाव फोथाराव ओरै मिसिं गामि बै औवाबारिया आरो बिदिनो बै रोमै गोसोम नुहुरनाया मोनसे बिलो दङ बेयाव नालाफोर दङ बिनिफ्राय गोबां सिंगि मागुर लकेल ना बिलोनि ना जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा गुरै लाबोयो जायो फानो थिग नैबे सुबिराम मोनानि जोगोनार इसानि बारिथ' बाउन्डारिनि सायाव बिसानिनो जोगोनार बिफां नै बिसाबो फिसा बारियाव गोबां मैगं थाइगं आरो गय नालेंखर बायदि बागान बियो भिडिअखौ बारा गोलाव खालामला सुबिराम फंबाया फैबाय जानो हागौ बेखौ एसे सावरायनि मानसिखौ लोगो मोननो थान बहुद बेस्थ' थायो मोसौ खागासिनो बे बिथाङा मोसौ खागासिनो मासे मानै हांसोबो दङ गुफुर फाख्रा फाख्रि हांसो बेथ' हांसो सेना होनो हांसो साइना ना सेना बबाव थांखो बहुद बेस्थ' माथो बहुद बेस्थ' मोसौ खानायाव बेस्थ' बिथांखौ दसे दा जोङो सुबि फंबायखौ नागिरलांबाय दङ आरो बेखौ लोगो मोनसिगोन एसे अखा हाब्रुबो जादों थाबायथिङाबाबो जादों ओरै फैगासिनो सुबि फंबाय मायाव बेस्थ'लै नोंखौ नागिरबा मोना मा जागोन खुलुमबाय बेनो सुबिराम बसुमतारी माने आं सुबि फंबाय होनो आरो बेस्थ'थारमोन माथो मोसौ खाखांबाय बोरै खबर खाथि
दा खबराथ' मोजां खुलुमबाय दे गिबियावनो चेनेलखौ माबाग्रोनोसै नामा दे फरायग्रो माने एसे असिदरा नोङो एसे माने केमेरामेन फावसायनो थिनलायदों केमेरामेनखा आरोना माने इदि आरोना आदानि चेनेलखौ नायो आरोना आङो खिन्थु दासिमबो चेनेलनि नामखौनो मिथिया जिखुनु नामखौ आं खोन्थानांगोन ना नायबाय थायो आरोना ओमफ्राय खिन्थु दासिमबो आं माने आदानि चेनेल नामखौनो मखस्थ' लानो हायाखै माने मा चेनेल आरोना माने नायो आं सानफ्रोमबो नायो आरो बिदिनो मालाबा चेनेलखौ लिरनायसो थायो नालाय खनायाव बे खनाखौ नों नायस'नाखै जानो हागौ माने ओरैबायदि इन्टारेस्ट भिडिअ होयो नालाय माने चेनेलनि नामखौ लिरनो समखौनो मोना नायनो समखौनो मोना दे थिग गोसो होनानै नायो आरो गोसो होनांगोन ना एसे गोसो होनांगोन दा आंनि चेनेलनि नामा अरुण ब्रह्म इउटुब चेनेल आरो नायगिरि बिथांमोना मिथिखागौ नोङो मिथियाखै दिनैनिफ्राय गोसोआव लाबाय दा मा मावगासिनोमोन गिबियावनो होमबा गासैनिसिमबो अरुण ब्रह्म इउटुब चेनेल नायगिरिफोरखौ गासैनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामलायनाय मोनानै जासिहरबाय बे समाव माने आदाया दान्दिसे जोंनाव बेरायनो फैबाय बे बेरायनो फैनायाव माखासे बायदिसिना दिन्थिबाय जानो हागौ जास्ट आंखौ नै दा लोगो मोनबाय आं माने मोसौ खाबाय दंमोन बारा एसे मोसौ खाबाय दंमोन दासो जोब्बाय नालाय ओमफ्राय आं एबार सावरायबाय मोसौआ माबेसे जोंहा दा मोसौआ मासे मानै माथाम माब्रै दं बिमा फिसा बिदिनो आरो ओमफ्राय न'आव साबेसे नोंसा फंबाय जोंहा सासे सानै साथाम साब्रै मादार फादार ओमफ्राय आंनि सासे सिस्टार दं ओमफ्राय आं जाना दं आरो इंलिसनिसो बुंबाय जे बर'नि माबायदि दंमोन सासे सानै साथाम साब्रै बर'नि गुबैयाव होनोब्ला बिफाबो होनो सोरबा बाबाबो होनो आफाबो होनो जिखुनु आफा आइ ओमफ्य आंनि बिनानाव सासे दं ओमफ्राय आं आरो साब्रै थिग दं ओमफ्राय दा मा नांबावगौ ओरैनो मा नांगौ माने बारिखौ आं खोन्थाबाय ओमफ्राय दा बैसागुबो खाथि ओरैनो नोङोथ' बैसागुनि बायदि नोङो माखासे एलबामबो बानायनाय नुयो देग्लाय बैसागुखौ माबायदि रंजानो सानदों आरो नोंथाङा बैसागुनि थाखाय मा सिन्था खालामदों बेखौ एसेल' बैसागुआथ' ओरैबायदि जाहैबाय गोबाङानो मिथिखागौ नायगिरि बिथांमोनाबो दा गोसोफ्रा एसे नांबाय दंखायो बिसोरनाबो माने बैसागु बयनाबो नांबाय दंखायो आरोना आंनाबो नांबाय ओमफ्राय आरो एलबामनि खोथा बुङोबाथ' दा बैसागुनि मोनसे बिराद मोजां एलबाम बानायनो नागिरदोंमोन ओमफ्य माने एक्ट्रेसफोरखौनो फसन्द जाया नांबाय दं एक्ट्रेसफोरा मिलायाखै माने आंनि जेनेबा मेथाइजों माजों आरोना घरिबो गोदान नामा गोदानखा दिनैसो बायबावनाय दय बे गोमो कालारलाय माथो माबाया नै बेल फिथा गोमो कालार इयो माने गोमोआबो माने रङा जिखुनु गोजा गोमो ओमफ्राय गुफुर मायाबा कालारा बिराद माबा आरोना खारनो नागिरा माने बिराद फेभरेट कालारानो फेभरेट कालार माने जाय बुस्थुआ जेरै हाजार रङा सोलायनो हागौ खिन्थु गोसोमा माब्लाबा रं सोलाया होननाय बायदि आरो बेबायदि मोनसे सोलायै रं बाखि खबर मोजां दा बाखि खबरथ' मोजां ओरैनो दा लेखा फरा मा सोलिगासिनो लेखाफोराथ' बरिया सोलिगासिनो दं दा बेसेयाव फरायोमोन नों आं दा बिए 4 सेमेस्टाराव फरायगासिनो ओमफ्राय आरो दा कलेजनिबो माखासे बिबान लाना दं नै दा गाबोन समनिया बैसागु जासिगोन नै दिनै जोंना एग्जाम जोबलायबाय ओमफ्राय एग्जामनि उनाव नै गाबोन सेमिस्टारनि एग्जाम जोब्बाय माने फार्स्ट सेसनेल आरो ओमफ्राय नै गाबोन समनियानि दा सेकेन्ड इयारफोरनि जाबाय दं ओमफ्राय जोंना माबानिफ्राय माबा दं 4निफ्राय एप्रिल 4निफ्राय जोंना माने स्पर्टस दं स्पर्टस जोब्बासो बैसागुआथ' 15निफ्रायसो माने ओमफ्राय माबि दं माने कलेजाव मा दं नों मा बिबान दं बिबानाव आङो माइनर गेम सेक्रेटारि जाना दं आरो माने आंनि बिबानानो फार्स्ट मोनसिगोन देग्लाय बोसोरनियाव नालाय थांनाय बोसोराव क्लास केप्टेनमोन आं ओमफ्राय देग्लाय माइनर गेम सेक्रेटारि दं ओमफ्राय इलेक्सनफोर गेलेनांदों नामा इलेक्सनाव देरहाबाय मोजां मोनदों जिखुनु सुबिराम फंबाया बेयो माने एलबाम माबा सर्ट मुभि बानायबाय ओमफ्राय ओरैनो मा होनोमोनलाय बे ससे मेथाइजों एलबाम मोसानाय मालायनि मेथाइखौ रिल सिस्टेम आरो रिल्सबो होननांगोन आरो बे सिख्ला लालायनानै 2 मिनिट 3 मिनिट बानायना मालायनि मेथाइखौ कभार भिडिअ दं देग्लाय कभार भिडिअ बानायनायनि सिन्था गैया नामा सिन्थाथ' दंमोन ओमफ्राय माने समा नास्लाबदोंब्ला नै दा आं एनएसफोरावबो थाबाय एनएसफोरावबो आख' बैसागुबो थाबाय एनएसफोर जोबनाय लोगो डाइरेक्ट बैसागु हाबखागोन बैसागुआव थानाय लोगो आरो समा एसे खम जालायबाय आरो नोङो एफा खामानि मावो बा कलेज थाङो गेलेयो आरो लोगोसे एलबाम भिडिअ माबि बानायो आरो नोंथाङा रिपर्टारबो होननानै आं लोगो मोनफेरबाय बड'लेण्ड बुब्लियाव मावगासिनो दं एफा सम बोरै मोनो फरायनाय जानाय थानाय मारै समखौथ' आरो बुंनाङा एडजास्ट खालामो आरो जोंना माने जोंना क्लासाव सासे सारा मेथाइ आरोना जोंनाबो सासे सार दं दै जोंनि क्लासनि माने बिराद डेन्जार फरायोबो माने ओरैबायदि फरायो माने बियो बिराद डेन्जार टेलेन्ट आरो अयथासार टेलेन्ट आरो ओमफ्राय आं बेनाव सोङो आरोना बे गाव होनबाथाय गाव माने गोदो सेंग्रा समाव ओरैबायदि फरायोमोन जाहैबाय माने
माने लेखा जेसेबां लेखा गोदान गोदान ओंखारोना फरायबाय थायो एसेबांनो लेखाखौ फरायजोबो माने जेसेबां आउट लेखा ओंखारो एसेबांनो फरायो आरोना ओमफ्राय दा बेबायदि नों फरायदोंना फरायाखै दा माने इयो होनो आरोना आं होनो माने सार नों होमबा सेंग्रा समाव माबायदि टाइमखौ मेनेज खालामोमोन इमान लेखाखौ फरायनाय होननानै इफाले आरो रादाबनि बायदिसिना पेपारबो बिराद नायो ओमफ्राय दाना आं सानबाय आरोना इयो होनो माने आंखौ आं सोंबाथाय दा रोंखायो माने समा रावनिबो नङा गावनि पार्सनेल रावनिबो नङा समखौ बयबो बाहायनो मोनो माने खिन्थु अकल मोनसेल' खोथाया बेनोना समखौ नोङो समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे समजों खारफानो हानांगोन आरो माने मेनेज खालामनो रुटिन बायदि जेन' जोबोद गोजोननाय मोनबाय दा सेंग्रा मानसि बैसागु खाथि ओरैनो दाथ' जोङो बिनि गेजेरावनो खम दानि दिनाव बांसिनै माने मोजां मोननायबो थायो सेंग्राफोरनाव मोजां मोननाया फिसा फिसा थाखुमाखायो आरो बिनि गेजेरजों दानिया मबाइल थाबाय सानफ्रामबो घन्टाके घन्टा जोङो मोजां मोननायजों रायलायखुमानोबो सम होनांगौ जायो नोंथाङाबो बेबायदि होयो खोमा होनांगोन बेखौलाय आरो नङा होमबा आरो नोंथाङाथ' मेनेज खालामनांगोन आरो फिसा फिसा माने माबानि फिसा फिसा एलबामनि एक्टरबो होमबा बेबायदि आरो मा खोन्थाखौ आं बुंखादोंमोन जोंनि थादुनिया ओनसोलनि बा सानजारि नोगोरनि माने जाखांफुनाय सासे इउटुबार फेमास इउटुबार लोगोसे फिसा फिसा ससे मेथाइनि एलबाम एक्टर रिल्सबो होनदोंमोन नामा रिल्स एक्टर इउटुबनिबो एक्टर आरो रादाबगिरि आरो कलेजनि मा जेनेबा बिबान गेम गेलेनाय बायदि बायदि गेलेनाय नि बिबानबो दङ एसे मोजां खोथा ओमफ्राय दा न'खरनि आदै मादैखौबो आं लोगो मोनबाय आरो मादै मा मावो आदैया दाथ' जोंहाना जेबो मावा आबादारि आरो जेनेबा बिदिनो बोथोरजों लोगोसे खेथि मावो आरो जेनेबा मेसेङाव गोरान खेथि बेनिफ्राय दैज्लाङाव आरो माइ गायनाय बिदि आरो नों माइ गायनाय बाहागो लायनो लाया ओइ बहा बुंना लासै दैज्लाङाव थांनो हागोन दैज्लाङाव देखायनो आं सोंदोंसो बिनि खुगानिफ्राय मा बुङो खिन्थु जों नुदों बे जोंनि हालामाव थादुनिया बा संकं बायदि आरो बिदि लाइमोनफ्रा गोबां न'खरनि बिमा बिफाजों सहाय होयो आरो आबादनि खामानिखौ मावो बेखौ नुदों बिदिनो जानांगोन आरो माथो खालामनो नङा होमबा फरायनायजों लोगोसे बायदि बायदि बिथिंखौ लाफानानै मावनाबो जानांगोन फरायनांगोन साख्रि मोनोबा साख्रि नागिरनांगोन इन्टारभिउ होनांगोन गेलेनांगोन खारनांगोन बानांगोन आरो समाजारि मोजां खामानिखौबो मावनांगोन आरो नोंथाङा मा बुंगोन बे समाव आंथ' बेखौ बुंगोन जोंनि बर' हारियाव आरोना जोंनि बर' बिमा बिफायानाव ओरैबायदि मोनसे साननाय दं बिराद गिदिर गिदिर जेनेबा गावनि फिसाखौ बायदिसिना मिजिं दोनो आरोना खिन्थु बेफोर मोनसे खोथा माने माखासे बिमा बिफाया हाया माने साननायाथ' बयबो सानो खिन्थु माने माखासे माबायाव हाया माने गथ'खौ जेनेबा गथ'नि नांगौ बायदि आजिखालिथ' मिथिखायो गथ'नि नांगौ अभारखा बेखौ मिथिखायो खिन्थु माने नांगौ बायदि होजोबनो हाया बेयाव माखासे गथ'फ्रा जेनेबा बेक जायो आरो बिराद बे बेक जानायाव माने बेखौ ओरैनो माखौ गथ'फ्रा बिराद नांगौ जायो बा मा टारगेट दाथ' आरो बुंनांला गारि गुरा बाइक मटर खिन्थु जोंनि टारगेटआ मा जानांगौ जोंनि टारगेटआ मोनसेल' टारगेट जानांगौ जाय जों थांखिखौ मावदोंना बे थांखिखौ मोजाङै मावनानै माने साक्सेसफुल खालामना समाजाव दिन्थिनांगौ जिखुनु जाया माने मोजां खामानि आरो हयथ' हाजिरा मावबाबो मोजां खामानि मावनांगोन ओरैनो बेरायबाबो मोजां बेरायनांगोन मोजां खामानियाव बेनिफ्राय खेथि मावबाबो मोजां मावनांगोन फरायबाबो मोजां फरायनांगोन जिखुनु थांखिया मोनसे आरो हमथाना लाखिनांगोन जोबोर मोजां खोथा बुंबाय जोबोर मोजां खोथा बुंबाय आरो बेबायदिनो थाग्रा सेंग्रा जोंनो नांगौ एक्टर बयजोंबो बाहागो लानानै बुनाया सादों नामा जोबोद गोजोननाय मोनबाय जोबथारनायाव सुबिराम फंबाय आं अननानै सुबिबाबु होनो नाम गाबज्रिनायखौ माबायदि मोनो बिराद मोजां मोनो धन्यबाद देमनाखौथ' जोंना बे भिडिअखौ बानायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो गावजों गावबो मालाबा दुखुनि माने साननायफोरखौ एसे शेयार खालामनांगौ आरो साननैसोनि उनाव सासे जोङो मोजां सुबुं नैबे भिडिअनि गेजेरजों गाबोन समफोरनि गेजेरावनो सासे राभा गथ'आ बर' राव रायलायनो गोरों बे बिथाङाबो राभाया गथ'आ बर' एलबाम बानायो बेखौबो जों सुबिबाबु जों लोगो हमथांगोन बे साननैसोनि गेजेराव बे भिडिअआ रेगुलार जासिगोन आरो बायदि बायदि बिदि गोलैसोना थानाय उन्दै लाइमोनफोरखौ लानानै सावरायनाय नुनो मोनबाय थागोन बेनिखायनो बे चेनेलाव मा खालामना थानांगोन मानसिफ्रा बयबो हेफाजाब होबाय थानांगोन आरो नायलांबाय थानांगोन आरो कमेन्टखौथ' बुंनाला गाव उसिजोबनो हाखागोन धन्यबाद खुलुमबाय जय जाथों